आइजो गावसुंथा हान्जाफोरनो बिटिआर सरकारनि फिन हेफाजाब। आइजो गावसुंथा हान्जाफोरनो मिनि राइस मिल एबा माइ सौग्रा मिल रानदों। 5,000निबो बांसिन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मिनि राइस मिल होनायनि थांखि लादों बिटिआर सरकारा। क'क्राझारनि तितागुरियाव थानाय क'क्राझार जौगाखां खोन्दो मावख'गिरिनि मावखुलियाव दिनै आइजो गावसुंथा आफाद एबा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय मोन 42 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मिनि राइस मिलखौ राननानै होदों। दिनै फुंबिलियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीनि नुजाथिनायाव क'क्राझारनि तितागुरि ब्लकनि बेन्दोंआव थानाय मोन 42 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो गंफायै गासै गं 42 मिनि राइस मिलखौ राननानै होयो। लोगोसे फैबाय थानाय समाव बिटिआरआव गोदानै आइजो जौगाखां बिथांखि दानानै लानानै फालांगि मावग्रा आइजोफोरनो 10,000 राङै अनसुंथाइ होनो सरकारा थांखि लादों होननानै मिथिहोयो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारीया। दिनै जों गोजोननाय मोनदों जे जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिभिन्न आसनि जों होनो ओंखारबाय थादोंमोन। इतिमध्य माइनस रां बिथांखिनि जरियते प्राय 6,000टा सेल्फ हेल्प ग्रुपनो दाहालागै 6,000 माने एबार 6,000 होगोन आरो इतिमध्य 3,000 होखांबाय। जों 9,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 करि रांनि चेक होनाय खामानिया जाबाय। दिनै जों दुलाराय बिटिआर ओनसोलाव प्राय 500निख्रुइ एसे बारा मिनि राइस मिल होनायनि हाबाफारि लादों। बिनो दिनै प्रथमबार क'क्राझार जिल्लानि तितागुरि ब्लकआव होनाय जाबाय आरो बे ब्लकनि सिङाव दिनै गासै 42 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों मिनि राइस मिल होनाय जाबाय आरो जों आसा खालामदों बे राइस मिलखौ बिथांमोना ओरैनो जास्ट लांनानै गारसोना दोनहैलजों बेखौ जाहाथे भारा होनानै सेल्फ हेल्प ग्रुपनि फान्ड पजिसनखौ जाहाथे बांहोनो हायो, गोख्रों खालामनो हायो, बे उद्देश्य लाखिनो जों बेखौ होनाय जादों आरो बिथांमोनखौ जों खावलायदों जे जि राइस मिल मोनगोन बिथांमोना मोनदों बेखौ जाहाथे भारा होनानै बिथांमोननि जितु सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखान्थि बेखौ जौगाखांहोयो। बेनि अनगायैबो जों बावैसोनो आइजोफोरनि थाखाय आरो मोनसे स्किम होबावनो थिग खालामदों। इलेक्सननि कड अफ कन्डाक्ट गोग्लैयामोनबा जों बावैसोनो बेखौ स्टार्ट खालामगोन, खिन्थु जों बेखौ इलेक्सननि उनावसो होनाय जागोन। बेनो जाबाय आइजोआरि जौगाथाय बिथांखि। बे बिथांखिनि गेजेरजों बे जायफोर आइजोफ्रा फिसा फिसा दखान होयो, जेनेबा साहा दखान, गय बायदिसिना खावना फाननाय दखान, मैगं फाननाय दखान, बेबायदि दखान होग्रा आइजोफोरनो जों सासेयाव 10,000 रां करि होनायनि थांखि लादों आरो बेखौ जों एसेम्बलि नैबे पार्लियामेन्ट इलेक्सननि उनावनो होगोन। आरो बेखिनि आसनिनि गेजेरजों जों अन्तत जोंनि आइजो जायफ्रा बिजनेस खालामो बिथांमोनखौ जाहाथे रांखान्थि बिथिङाव गोख्रों होनो, गाव गावनि बिजनेसखौ जाहाथे गोख्रों खालामनो हायो, बे थांखि लानानै होनाय जागोन। बेबायदिनो जों बिभिन्न आसनि लादों, जाय आसनिफोरनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रानो जा बा हौवा मानसिफ्रानो जा, सेंग्राफ्रानो जा बा सिख्लाफ्रानो जा, जाहाथे साख्रि नागिरनानै गावनि समखौ नस्थ' खालामालासिनो बेबायदि आसनिफोरनि गेजेरजों जाहाथे गसंना थानो हायो, रांखान्थि बिथिङाव इन्डिपेन्डेन्ट जानो हायो, जों बेखौ थांखि लानो गोबां आसनि जों लादों, IBS स्किम, आरो बेफोरखौ जाहाथे लानो दावगाबोयो बेखौनो खावलायबाय। राइस मिलखौ गुबुन जिल्लायाव होनाय जादों? गुबुन जिल्लायाव होगोन, गासै जों 500 पिससो होनाय जागोन हल बिटिआरावनो। दिनै जास्ट आराम्भन, नेक्स्ट हयथ' जों चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लायावबो रानगोन। मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव गंबेसे होनाय जादों? जों गंसेल' होनाय जादों। मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप बिसोर 10 मेम्बार थायो, मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव जों गंसे खरि होदों। बेखिनिखौ इन्डिभिजुवेल बेबायदि स्किम नङा, बे जास्ट सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनाय स्किम। साबेसे बेनिफिसियारिनो होनाय जादों? दिनै जों गोजोननाय मोनदों जे जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बिभिन्न आसनि जों होनो ओंखारबाय थादोंमोन। इतिमध्य माइनस रां बिथांखिनि जरियते प्राय 6,000टा सेल्फ हेल्प ग्रुपनो दाहालागै 6,000 माने एबार 6,000 होगोन आरो इतिमध्य 3,000 होखांबाय। जों 9,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 करि रांनि चेक होनाय खामानिया जाबाय। दिनै जों दुलाराय बिटिआर ओनसोलाव प्राय 500निख्रुइ एसे बारा
मिनि राइस मिल होनायनि हाबाफारि लादों बिनो दिनै प्रथमबार क'क्राझार जिल्लानि तितागुरि ब्लकआव होनाय जाबाय आरो बे ब्लकनि सिङाव दिनै गासै 42 सेल्फ हेल्प ग्रुपनो जों मिनि राइस मिल होनाय जाबाय आरो जों आसा खालामदों बे राइस मिलखौ बिथांमोना ओरैनो जास्ट लांनानै गारसोना दोननानै जों बेखौ जाहाथे भारा होनानै सेल्फ हेल्प ग्रुपनि फान्ड पजिसनखौ जाहाथे बांहोनो हायो गोख्रों खालामनो हायो बे उद्देश्य लाखिनो जों बेखौ होनाय जादों आरो बिथांमोनखौ जों खावलायदों जे जि राइस मिल मोनगोन बिथांमोना मोनदों बेखौ जाहाथे भारा होनानै बिथांमोननि जितु सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखान्थि बेखौ जौगाखां होयो बेनि अनगायैबो जों बावैसोनो आइजोफोरनि थाखाय आरो मोनसे स्किम होबावनो थिग खालामदों इलेक्सननि कड अफ कन्डाक्ट गोग्लैयामोनबा जों बावैसोनो बेखौ स्टार्ट खालामगोन खिन्थु जों बेखौ इलेक्सननि उनावसो होनाय जागोन बेनो जाबाय आइजोआरि जौगाथाय बिथांखि बे बिथांखिनि गेजेरजों बे जायफोर आइजोफ्रा फिसा फिसा दखान होयो जेनेबा साहा दखान गय बायदिसिना खावना फाननाय दखान मैगं फाननाय दखान बेबायदि दखान होग्रा आइजोफोरनो जों सासेयाव 10,000 रां करि होनायनि थांखि लादों आरो बेखौ जों एसेम्बलि नैबे पार्लियामेन्ट इलेक्सननि उनावनो होगोन आरो बेखिनि आसनिनि गेजेरजों जों अन्तत जोंनि आइजो जायफ्रा बिजनेस खालामो बिथांमोनखौ जाहाथे रांखान्थि बिथिङाव गोख्रों होनो गाव गावनि बिजनेसखौ जाहाथे गोख्रों खालामनो हायो बे थांखि लाना होनाय जागोन बेबायदिनो जों बिभिन्न आसनि लादों जाय आसनिफोरनि गेजेरजों जोंनि आइजोफ्रानो जा बा हौवा मानसिफ्रानो जा सेंग्राफ्रानो जा बा सिख्लाफ्रानो जा जाहाथे साख्रि नागिरनानै गावनि समखौ नस्थ' खालामालासिनो बेबायदि आसनिफोरनि गेजेरजों जाहाथे गसंना थानो हायो रांखान्थियारि बिथिङाव इन्डिपेन्डेन्ट जानो हायो जों बेखौ थांखि लानानै गोबां आसनि जों लादों IBS स्किम आरो बेफोरखौ जाहाथे लानो दावगाबोयो बेखौनो खावलायबाय राइस मिलखौ गुबुन जिल्लायाव होनाय जादों गुबुन जिल्लायाव होगोन गासै जों 500 पिससो होनाय जागोन हल बिटिआरावनो दिनै जास्ट आराम्भन नेक्स्ट हयथ' जों चिरां बाक्सा तामुलपुर आरो उदालगुरि जिल्लायावबो बेखौ रानगोन मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव गंबेसेखिनि होनाय जादों जों गंसेल' होनाय जादों मोनसे सेल्फ हेल्प ग्रुप बिसोर 10 जन मेम्बार थायो मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआव जों गंसे खरि होदों बेखिनिखौ इन्डिभिजुवेल बेबायदि स्किम नङा बे जास्ट सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनाय स्किम